बांद्राय जाबाय बांद्रायखौ जोंबो सहायनो हाया बेनि थाखाय जोंबो लिगेल एक्शन लानाय जागोन आरो बेबादि बे राकेश रामसियारि राजीब बसुमतारी आरो फेरेंगा बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव थाबैनो फर्मेल एप'लजि जोंनि थाखाय लिरनानै होनांगौ। खुलुमबाय लोगोफोर, गोजोन बेलासिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बयखौबो बरायनाय थाबाय। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नायनानै ला, बे पस्टआ गोबां भाइरेल जागासिनो दं दै ससियेल मिडियानि गेजेरजों। साननैसो सिगां बड'लेण्ड बुब्लि फेसबुक पेज निउज चेनेलनि गेजेरजों बे पस्टखौ होनाय जादोंमोन। बे पस्टआव ओरैबायदि लिरदों जे जोंनिनो बारग' बिटिसिनि CM हाग्रामा महिलारि सारखौ ओरैबायदि लिरदों जे हाग्रामा सारनि उदैयाव अन्थाइ, 17 बोसोर रायजोखौ थगायना जाबोनायनि फाफ, दाय गैयै सुबुंखौ स' बुथारनायनि फाफ। बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला बेफोरबायदि इनाय हाबा मावनायनि सायाव BSUनि नेहाथारि बिदुर नार्जारिया गोख्रों रावजों सोंखारिदों आरो दुखु मोननाय फोरमायदों। बिनिनो ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना नायलांजोब, अब्लासो बुजि मोनगोन। बे निउजखौ, बे पस्टखौ बेखौ क्रिएशन खालामग्रा बिथांमोननि नामा जाहैबाय एडिटर इन चिफ राकेश रामसियारि सालबारिनि आरो राजीब बसुमतारी उदालगुरि अरां। आरो बिसोर बायदिया ओरैबायदि माने रोंनाय, बेसेबां रोंगौ गोरों आं बेखौथ' मिथिला आरो बेसेबां गोरों रोङा बेखौ रायजो राजा नोंथांमोनानो गासिबो मिथिखाजोबदों। मानो होनबाथाय बे पस्टआवनो नुजादों बिसोरनि माबायदि साननाय, बिसोरनि बेसेबां सान्थौ, बे माने बेयाव रोखा रिफ्लेक्ट खालामदों। आरो खालामोब्ला मोजां, जुदि निउज खालामोब्ला मोजां निउज खालाम। आरो खोनानो मोननायावथ' बे बड'लेण्ड बुब्लि बायदि निउसआ बेखौथ' बिराद मोजां फाइनान्सियेलि एसिस्टेन्स मोनगासिनो दङ। बिसोरनाथ' मोजां गारिजों थांलाय फैलाय मोजां जायगायाव रिपर्टिं खालामनो हैनो हानाय सुबिदाखौ मोनगासिनो दं होननानै जों खोनादों। खोनानाया ओरैबायदि, बिथांमोना जे पस्ट होगासिनो BPF राजनिति दलनि एगेन्स्टआव बांसिनखौनो पस्टखौ नुयो। नुनाय लोगो लोगोनो जों बेयाव मिथिनाय जायो कि माने बिथांमोना 22 मोनसे निउज पर्टेल, आरो बे 22 निउज पर्टेल जादोंबा सोरनिबा थुलुंगा मोननांगोन, सोरबा UPPLनि, सोरबा पलिटिकेल लिडारनि। आरो थोंजोङै बुङोबाथ' बेयाव रांखावरि मददगिरि हिसाबै जोङो बे चिरांनि EM रनजित बसुमतारी, फेरेंगा बसुमतारीबो होनो बिथांखौ, बिथाङाबोथ' इनभल्भ दं होननानै जों खोनादों। जिखुनुआनो जादोला बे राकेश रामसियारि राजीब बसुमतारी आरो फेरेंगा बसुमतारी बिथांमोना जोंनि गेजेराव थाबैनो फर्मेल एप'लजि जोंनि थाखाय लिरनानै होनांगौ। बिथांमोननिफ्राय फर्मेल एप'लजि नांगौ, हयथ' निउजनि गेजेरजों हक, हयथ' मिडियानि गेजेरजों हक, ससियेल मिडियानि गेजेरजों हक, हयथ' लेटारजों हक। बेबायदिखौ जोङो खावलायदों आरो बेबादिया मालाबाबो जानो मोननांला, बेखौ जोंनि BSU साइडनिफ्राय जों गोख्रै रावजों बुंनानै दोनखाबाय। ओमफ्राय आं जेनेरेल सेक्रेटारि बिद्युत नार्जारि, सेन्ट्रेल BSU, आंजों लोगोआव दंफायो क्राइस्टन बड'सा अर्गेनाइजिं सेक्रेटारि, दानसोरां ब्रह्म अर्गेनाइजिं सेक्रेटारि, आरो जोंहा दिहिरा ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट लिबेन बर'। दा जोङो गोसोखौ बिराद दुखु मोननायनि गेजेरजों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों फैदों, नुजाथिफैदों जे जोंहा नैबे साननैसो माने मैया दाख्लैनि गेजेरावनो जोंहा मोनसे ओरैबादि दुखु मोनथावथाव जोङो पस्ट बा कन्टेन्ट नुदों। नैबे निउज चेनेल बा पर्टेल, बेनि नामानो जाहैबाय बड'लेण्ड बुब्लि। बे बड'लेण्ड बुब्लियाव ओरैबादि जोंनि मानब गेदेर BPFनि प्रेसिडेन्ट मानब गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि रोखोमै गाज्रि रावजों सोंखारिबाय थादों। माने बे पस्टआव ओरैबादि लिरनाय जाहैदों, जेबो मोनसे ओरैबादि बेसलेस, ओरैबादि मिनिंलेस, इउसलेस खोथाफोर बाहायदों बेयाव, जेनोखि जाय खोथाफोरजों माने जोंनि हाग्रामा महिलारि बिथांखौ माने पुरा डिफेमेशन खालामनाय जादों। आरो इयाव जेबो माने मोजां निउज होननानै जों बेखौ माने मालाबाबो गनायनो हाया जोंनि ओनसोलाव, जिहेतु बेबादि खामानि दामानिफोरा जोंनि ओनसोलाव सोलिगासिनो BTC एरियायाव बांसिनै। आरो बेबायदि सोलिनाया जोंनि समाजनि थाखायबो गनायजाथाव नङा। आरो लोगोसे जोंनि जाखांफुनाय इयुथ जेनेरेशन्स, जायफोरा माने जर्नालिजम खालामनायनि गोसो, जायफोरा स्टुडेन्टसफ्रा मोजां मार्क्स लानानै पास खालामदों, मास कमिउनिकेशन एक्सेट्रा डिफरेन्ट फिल्ड्सफ्राव। आरो बेबादिनो किसुमान मोजां निउजखौ सिन्था खालामनानै मोजां निउज रिपर्टिंफोरखौ नायनानै इन्सपायार जायो, मटिभेट जायो। दिनैहाय बहुद सिन्थाधारा दङ। थ' जोंनि थासारियाबो गाज्रि जानायजों लोगोसे लामाखौ माने मोजां ट्रेकआव लाङाखै नैबेफोरबायदि बड'लेण्ड बुब्लि निउज चेनेला। स' जोंहा हाग्रामा महिलारिखौ बुंनायाव जोंहा गोख्रों भाबै जोंहा दुखु मोननाय दङ। आरो बेबादि निउज चेनेलखौ जोङो सोंखारियो गोख्रों रावजों, बेबादि निन्दा खालामो, बेबादि जानो मोना। आरो जोङो हाग्रामा महिलारि बायदि सारखौ इमान
बोसोर बोसोर सिगांनिफ्रायनो स्ट्रागल खालामनानै सना बायदि बिटिसि एकर्ड लाबोबाय दिनै बिथांमोन बायदिखौनो दिनैहाय मोनसेबो रेसपेक्ट होआलासिनो मोनसेबो सन्मान दोनालासिनो बेबादि पोस्ट कन्टेन्ट क्रिएशन खालामबाय थायोब्ला बे मालाबाबो गनायजानाय नङा आरो बेबादि खालामनायनिफ्राय निउस चेनेलफोरा गोजानाव थानांगौ दिनै मुगैथाव जादों गमामायैनो मुगैथाव जादों ओरैबायदि मुगैथाव होनोबाथाय दिनै मास कमिउनिकेशन खालामनाय गथ'फोरा दिनै इन्सपायार जादोंबा बेफोरबायदि गाज्रि निउस फल्स निउस फेक निउस बेसलेस निउस उइदाउट एनि एथिक्स बेफोरबायदिखौसो नुनो मोनगासिनो दङ थ' बेबायदिनि थाखायनो जोङो खावलायनो नागिरो निउस चेनेलफोरखौ जे इमान मोजां मोजां जोंहा रिपर्टिं खालामनो थाखाय जायगा दङ कन्टेन्ट्स दङ निउस दङ जेरै नै बावैसो जोंहा इन्डिया पाकिस्ताननि जागासिनो बे इन्डिया पाकिस्तानफोराव आरो जुदि गोसो दङबा हायोबा मोजां जुदि रिपर्टिं खालामनायनि गोसो दंमारोब्ला बेफोरबायदि मोजां मोजां निउसफोरखौ लाबो मोजां मोजां सिन्थाधाराजों दिनै आगबारायनानै फै दिनैहाय निउसाव ससियेल मिडियायाव ओंखारबोनो हायो जों गावजों गाव सोमखारिनाय आरो सोरखौबा डिफेमेशन खालामनाय उइदाउट एनि इथिक्स बेबायदि चेनेलफोरा पर्टेलफोरा दिनैहाय जर्नालिजमनि टटेलि स्टेन्डार्ड्सखौ भायलेट खालामगासिनो दङ पुरा बेसलेस बांद्राय जाबाय बांद्रायखौ जोंबो सहायनो हाया बेनि थाखाय जोंबो लिगेल एक्शन लानाय जागोन आरो बेबादि कालचारा दिनैनिफ्राय बेबादिया बन्द जानांगौ आरो निउस चेनेलफोरा बेबायदि खालामबाय थायोबाथाय बेबायदि निउस चेनेला डेस्ट्रय जानांगौ बेखौ जोङो गोख्रों रावजों बुंदों आरो जुदि मोजां खामानि मावोबा मोजां पजिटिभलि लाइनाव कनस्ट्राक्टिभ मोनसे क्रिटिसिजम खालाम बे जोंनि थाखाय अल दा बेस्टबो होनजायो किन्तु नाथाय बेफोरबायदि निउस फेक निउस बा आनएथिकेल इनहिउमेनिटी वर्ड्सफोर बाहायनानै रावखौबो डिफेमेशन दा खालामथों होननानै जों खावलायो नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसैमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल बाय